हाय लोगोफोर आंनि मुङा सोमखोर नार्जारी आरोबाव बरायबाय नोंथांमोनखौ दिनै आंनि इउट्युब चेनेलाव जेरैबादि बुंदोंमोन सिगाङाव बुंनाय बायदि दिनै आं नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय बाटारफ्लाइ जाम्पखौ माबोरै बारगोन बिनि गोरलै टेकनिक आदब खायदाखौ दिनै आं नोंथांमोननो फोरोंगोन दा नोंथांमोना गोसो होनानै सोलों भिडिअखौ गोसो होनानै जोबजासे नाय गोसो होनानै नायाबा जोबजासे नायाबा बुजिनाय नङा रोंनाय नङा बेखायनो जोबजासे गोसो होनानै नायदो सोलोङैनि सिगां आं नोंथांमोनखौ खावलायदों दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे खाथिनि घन्टिनि सावगारिखौ थुनानै होदो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांमोननिसिम सहैबाय थायो आरो नोंथांमोना सोलोंबाय थानो मोनो अके बिदिब्ला थौदो सोलोंदिनि मोजाङै गोसो होनानै नाय आं आंनि साइडआव लाबोनोसै आगदा आथिंखौ आं आंनि उन साइडआव लाबोबाय नों बबे साइडजों नों हागोन बायदि मोनो नों नोंनि साइडखौ चइस खालाम आगदा साइड बा आगदा साइडजों लाबो आखि साइड बा आखि साइडखौ नोंनि उनथिंजाय लाबो अके आखि साइड बा बे जागोन आगदा साइड बा अके दाना नायदो नाय हा नाम्बार 1 स्टेप बे आं आंनि साइडखौ चइस खालामबाय फार्स्ट स्टेपखौ मोजाङै नोजोर हो मोजाङै नाय अके बे अके नोंनि बे मोदोम बे आथिङा गिदिंखानांगोन ना नोंनि बडिजों बे आथिङा गिदिंखानांगोन नाय बे फार्स्ट बे जाबायना बडिया बे ओरै थाङोबा नै आथिङाबो गिदिंखा अके बेबायदि स्टाइलाव फैनांगोन आरोबाव बेबायदिनो खालामगोन अके बे जेसेबां हायो एसेबां नोङो फुल गंनांगोन आरोखि बेबायदि गंनांगोन अके बेबायदि खालामखांनानै दाना 2 नाम्बार स्टेप मोजाङै खोनासं सिगां अके नों बाटारफ्लाइ जानो थाखाय नों इनार्जिनिबो गोनांथि बहुद बोलोनि गोनांथि बोलो होनांगौ जाना फैयो दा आं फार्स्ट बोलोआ मबाव होनांगौ बे बोलोखौ खिथागोन आङो सिगां जेनेबा आगदा साइडखौ लाबोबाय अके बेनिफ्राय नोङो नैबे बे पोजिशनाव लाबाय बेनिफ्राय जेब्ला नों बेखौ बे बुस्थुखौ ओरै बुंनानै नोङो ओरै बारलांगोन बिदि बारलांगोन बेबायदि बारलांगोन अब्लाना बबेयाव बोलो होनांगौ गोसोआव ला फार्स्ट सिगां बोलो नोंनि गंनाया फुल बेबायदि गंनांगोन ओरै फुल गंनांगोन बेनिफ्राय गंनाय लोगो लोगोनो नोंनि इनार्जि बोलोआ मा नैबे आथिंनिफ्राय बे आथिंनिफ्राय नोङो मा नारखोनांगोन गावखौ स्प्रिं बायदि नारखोनो हानाय जानांगोन आथिंनिफ्राय बे एकदम नोरै नारखोनो हानाय जानांगोन ओमफ्राय आरो मोनसेया मा नोंनि बे आगदा आथिङा नों मा बोखोलांनो हानांगोन बे आगदा आथिङा मा ओरैबायदि जोखोनो हानांगोन बेबायदि बेजों नारखोगोन आरो बेखौ जोखोगोन अके नाय बेनिफ्राय प्रेसारा बेनिफ्राय ओरै नारखोलांगोन अके नाय हा बे हा 1 2 बेबायदि हा नाय खनसेबाव बे 1 2 बेखौ जोखोबाय नै बे जोखोनाय लोगो लोगो नैबे नोंनि आगसि आथिङाबो बे ओरै नारखोगोन ओरै नारखोगोन ओमफ्राय नारखोगोन सिगां मोदोमखौ गंनानै सिखांनायाव आगदा आथिंखौ जोखोफानांगोन आरो आगसि आथिंखौ स्प्रिं बायदि गाख्रांनानै सिखांनांगोन मोजाङै गोसो हो भिडिअखौ जोबजासे नाय नङाबा रोंनाय नङा जोबजासे नायोब्ला आरो नाजानाय थायोब्ला नोंथाङा थारैनो रोंगोन बेबायदि अके दानिया गुबुन स्टेप मबेखौ इजिसिन मोनो नोंथांमोना दा नोंथांमोना आं खेबसेनो मोननै टेकनिक होबाय सिगांनि स्टेपखौ मोजां मोनगोन ना नैबे दानि स्टेपखौ मोजां मोनगोन दानि स्टेपखौ आं दा नोंथांमोननो खिथासिगोन अके बिदिब्ला नायदो दानि स्टेपआ जाहैबाय नोंनि बे आगसि आथिङा आगदा आथिङा सिगाङाव था आगसि आथिङा उनाव लाबो अके बेबायदि दानिया बेनिफ्राय बडिया नोंनि मोदोमा नै बेबायदि गिदिं बेबायदि गिदिंनाय लोगो लोगोनो नोंनि बे उन आगसि आथिंखौ नोङो बे साइडआव लाबो बे साइडआव सो गिदिंनाय लोगो लोगो 1 2 स्टेप फैबाय बेनिफ्राय बे 3 4
अके बे नायबाव बेनो पजिसना बडि गिदिंनाय लोगो लोगोनो आथिङा डाइरेक्ट हरखागोन वान बेबायदि हो नायबाव नै नोंनि बडिया गिदिंबाय मोजां गोसो होना नाय होमबासो रोंगोन नङाबा रोंनाय नङा मोजां गोसो बडि गिदिंबाय नै आथिं हरबाय नै बेनिफ्राय ओरै बुंबाय दे नै वान टु थ्रि वान टु थ्रि बेयावबो बेनो सेम प्रेसार खालामनांगौ आरोखि सेम प्रेसार जास्ट स्टेपखौल' गुबुन रोखोमै ला आरोखि प्रेसारा सेम बडि गिदिंदो नै बडि गिदिंबायना आथिं हरदो नै बेनिफ्राय नै बुंदो बुंनाय लोगो लोगोनो सेम पजिसन नारखो बेखौ जोखो बेनिफ्राय नोंनि बे बडिया नोंनि बे मोखाङा फेसा बडिया मा बे ओरै गोजौ जौखो अके नाय बेनो सेम मिलायनाय आरोबाव नायबाव सेम टेकनिक बडि गिदिंबाय आथिं फिल हरबाय सेम बडि गिदिंबाय नै आथिं हरबाय नै बडि 1 2 3 4 अके दिनैनि थाखाय बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ बुजिबाय जानांगौ जुदि बुजियाखैब्ला कमेन्ट बक्सआव खिथाहर जाहाथे आं उननि भिडिअआव मोजाङै मोजां फोरोंफिननो हायो आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम जाहाथे गुबुनाबो सोलोंनो हायो आरो दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि घन्टिनि सावगारिखौबो थुनानै हो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांनिसिम सौहैयो आरो नोंथाङा सोलोंबाय थानो मोनो स' दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन जय बर' हारिनि